जोङो माने गासिबो लकेल आइटेमखौनो सङो बर'फोरनि सबाय अनला नारजि बिदिनो गासिबो माने लकेलखौनो संजोबो आरो दिंखिया थास' आथिं बिबार माने सिजोनाव जिखौ मोनो बेखौनो संजोबो जोङो ओमफ्राय बाराय लायै बाराय सोलायो बा माने बाराय लायै बाराय सोलायनाय जायो आरो मालाबा दिनै थास' संबा गाबोन अनला संगोन समफोर नारजि संगोन बिदिनो सोलाय सोलाय संनानै होयो आरो कास्टमारफोरनि माबायदि अनसायनाय दासिमाव बे समाव कास्टमारफ्राथ' रावबो इसेबां माबा गाज्रि होनाखै जेसेबां माने फैदों जानानै मोजांखौनो मोनदों होनो आरो ओरैनो बेयावहाय बेदरजों बा नाजों ओंखामखौ जायोब्ला बेनि बेसेना बेसेबांसो जायो? जों सालानि नाफोर मालाबा होयोब्ला 180 थाखा लानाय जायो लकेल नाजों 200 अमा बेदरजोंबो 200खौनो लायो ओमफ्राय लकेल दाउजों 250 लानाय जायो बोरमा बेदरफोर संबा 300 लायो आरो अमा बेदरखौ मा अमा बेदरा ड्राय फ्राय बिबार ड्राय फ्राय खालामना होयो ओमफ्राय बिदिनो लिभार बिखा आमाय थुखुलि बे बायदिसिना मिक्सार बानायना होयो मोनसे आरो बे आइटेमाव होनाय जायो बेखौ ओमफ्राय सोरबा बयलफोर खालामनो होबा बयल खालामना होयो दाउफोरखौबो बिदिनो सोरबा रुना हो होनबा रुना होयो आरो बे समाव रायजोआव मा खावलायगोन आरो नोंथांनि लकेसनखौ बिदिनो जायगा लकेसना बिदिनो आरो राजगड़ हलंगि होनो एफसि अफिस सिदा सिदा जोंनि राजगड़नि एफसि अफिस सिदा सिदा साबैसे मावग्रा बिदिनो संनाय लायो जोंनि संग्रा खुरग्रा जोंनि स्टाफआ माबा 8 जन दङ औ 8 जन बर'बो दं गुबुन हारिबो दं आरोना एसे जोंनि न' खाथि खालानि नेपालिफोरबो फैयो मालाबा हारसाफोर हटेला 5 बोसोर जाबाय आरो 5 बोसोर एसे आपडेट बानायना होनो नागिरदों आरो एसे फोसावना होनो सानदों जोंहाथ' ओरैनो 30 जनसोआ जोंनि केपासिटि आरोना ओमफ्राय माने अर्डारबो लाखियो जोङो बिदिनो सोरबा बिदिनो 100 जन 150 जन 200 जन बेफोरबायदियाव अर्डार होयोना बेफोरखौ लाखिनानै दोनो आरो टाइमा जों 7:30फोराव खुलियो आरोना ओमफ्राय मोनायाव जेनेबा 9टा 10टा बिदि जायो सोरबा लामा गोजाननिफ्राय फैनाय उसुबिदा गोग्लैबा फन हरनानै नेनो खोन्थाब्ला जों नेना होयो आरो नेना होयो नोंथांमोनखौ फोनांजाब खालामनो थाखाय गोजाननिफ्राय फैनाया फोनांजाब खालामनो थाखाय नोंथांमोननि जामबुं नम्बरखौ बुंनानै जामबुं नम्बरालाय साइनबर्डआव होनाय दङमोन थानाय दंनाय होमबाबो मोननै खिथानोसै आरोना मोनसे 9957 448 आरो मोनसेया कन्टेक्ट खालामबा बेयाव मोनगोन ओरैनोथ' बेखौ आङो आसाम ट्रेडिसनेल फुड हिसाबैसो खुलिखादों थिगानो आसामनि नामाव आसामनि ट्रेडिसनेल खिन्थु जोंनि बर' ट्रेडिसनेलानो सोलियो बांसिनानो जेरैहाय जों दा अनला साम' ओंख्रि सबायजों थास' बिसुं बिदिनो बायदिसिना सिजन हिसाब जा माने जोंनि बर' हाग्रा बंग्रानिफ्राय खुन्थुमलाबायनाय मैगं थाइगं बेफोरखौबो फ्राय मोनजोबानो दिंखिया सिंखिया बाखि ओरैनो दस्रा दालि दुलाबोथ' थाखायो हटेल हिसाबै बांसिना माने जोंनि बर'नि जानाय माबा मुवाफोरखौ बांसिन मोनो आरोखि जेरै ना बेदरैब्लाबो गासैबो माने बेफोरखौ मोनो आरो जोंनाव बेयाव दा लकेसनखौ खनसे मोजाङै बुंनो हागोन लकेसना ओरैनो जिल्ला हिसाबै बिश्वनाथ जिल्ला ओमफ्राय जों बिश्वनाथ जिल्ला गहपुरनिफ्राय फैनानै नै राजगड़ सारियालि बुङो बिखेखकै हलंगि एयारपर्ट बेयाव गोग्लैयो लकेसन ओमफ्राय नै जोंनि बे फरायसा आफादनि मावखुलिनि मोखाङावनो दं आरो हटेल आर'नाइ होनना बुङो मोनसे खावलायनाय जेनेबा गहपुराव आर'नाइ हटेल हिसाबै एबा बर'नि मुं हिसाबै नोंथांखौनो जोङो खोनानो मोनदों खुलिनाय बेयाव माबोरै मा साननानै नोंथाङा बे बर'नि मुंजों खुलिजेननाय ओरैनो आं सासे सादारन आबादारिसोमोन ओमफ्राय बिदिनो मा मावबाय थानो आरो आबादखौलाय बेसे मावबाय थानो बिदि साननानै उनाव हटेलफोरखौनो खुलिलाबायनोसै होननानै बेयाव रायजोफोरनि अननाय मोननानै दिनै बिसिनि आपग्रेड जानाय जादों आरो बयबो अनफैयो फैयो जाफैयो मोजांखौनो बुंलाङो गाज्रिथ' जेबो बिदि जेबो बुंलाङा आरो बे आरो बेखौ साननानै ओरैनोथ' मिरामिस हिसाबैथ' जोंनि हटेलाव सोलिया थेवब्लाबो सोरबा मालाबा ना बेदर जानो बायोब्ला बिदिनो मिरामिस हिसाबै होनाय जायो खिन्थु पियर मिरामिस नङा आरो माने एखे भेज हटेलानो नंखाया बे नन भेज हटेलखासो बियो बिदि आरो गोबां जोंनि राजगड़आव दङ बा खाथि खालायाव दङ गोबां बेसेनफोरखौ बुरजा लायो नोंथांमोननियाव खम बेसेनावनो बेफोरखौ मोनजायो गोबां
बर'नि जानायफोरखौ मोनजायो बे गावनि सायावसो जों दा जाखिनि लादों बेजोंनो जथेस्थ' थोनाय मोनो आरो न बेनिख्रुइथ' जों लुबैया आरो बेजोंनो जों सोलिनो हादों बेनो आरो दा गावबा गाव माबायदि लायो बेखौ आं रावनावबो सोंनोबो थाङा ओमफ्राय आं दा जेरै सोलिदों बिदिनो आरो